दैया माला माबादि जानाय मारै फैखौ हमना मोनासै जे हमना ला माइ गायबाय थादोंमोन हमना ला अकस्मात दैया फैबाय ट्रेक्टर सेक्टर डुबबाय माइआ नै दासो गायबाय थानायावनो 4-6 बिगा गायबाय थादोंमोन दा हमना ला डुबिलांजोब्बाय दा खोबनानै मा जागोन दा हमना ला अबस्थाया गाज्रि जाना दं आरो साफा आरो माइआबो ओरैबायदि जाना दं ट्रेक्टराबो ओइनि दं बेयाव डुबिनानै आरो माइ गायबाय थानायावनो फायना मा दैमा बे दैमा बाल्टी दैमा बाल्थिं दैमा भुटाननिफ्राय बोहैबोनाय भुटाननिफ्राय दा बेयाव सरकारा बेखौ होबथानायनि खुनु राहा लायाखै नामा लायाखै बर्तमान जेबो राहायानो गैया माबाफोर माथावरि जोंनि दा बर्तमान दैदेनगिरि दा एमएलए सारखौ दा आं खावलायो जे हमना ला माथावरि जायोबा गोजोननाय मोनगोन बिजा जाहाथे सेफटि जायो आरो बहुत मानसिनि हा दं माबा दं सेस दैमा खुरखाबाय थायो एनि टाइम डिस्टार्ब जायो माथावरि खालामना होबा हामगोन आरो